हेल' लोगोफोर खुलुमबाय। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौ बरायबाय। दा मोननैसो निउस आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव। नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय। जोंहा गिबियावनो दङ रबिराम नार्जारि बिथाङा टेट क्वालिफाइड जानानै थानाय बिथांमोननिसिम मोनसे मोजांथार बा गुड निउस लाबोदों। बिथाङा बुंदों जे डिसेम्बर दानसिमनि गेजेराव बिथाङा गासैनोबो एपइन्टमेन्टखौ राननानै होगोन बा क्लियार खालामगोन होननानै बिथाङा फोरमायदों आरो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। बे बिथिंखौ नोजोर होनानै आं खोब सिरियासै लादों आरो बाय डिसेम्बर बाय द एन्ड अफ डिसेम्बर जेरैखि जाया टेट क्वालिफाइड जायफोर जोंनि जेनुइन स्टुडेन्ट माबाफोर दङ केन्डिडेटफोर दं बिथांमोननि एपइन्टमेन्टखौ जोङो जेरैखि जाया कमप्लिट खालामगोन। जायफ्रा क्वालिफाइड जायफ्रा कमप्लिट क्राइटेरियाफोरखौ फुलफिल खालामनानै दं बे फुलफिल खालामजोबनाय गासैबो केन्डिडेटखौ जोङो डिसेम्बरनि गेजेराव एपइन्टमेन्ट होनानै कमप्लिट खालामनायनि मोनसे एसेसमेन्ट खालामदों। मोनसे मा होनो परिकल्पनाजों जों दा खामानि मावनो जों स्टार्ट खालामदों। बेनि थाखाय थाबैनो मोनसे स्क्रुटिनि कमिटि बानायनानै सोरनि माबायदि कन्डिसन क्राइटेरिया दङ बेफोरखौ नायनो थाखाय आङो मोनसे कमिटि बानायगोन आरो बे कमिटिनि रिपर्ट मथे जोङो डिसेम्बरनि गेजेराव बे टेट पास जानाय केन्डिडेटफोरखौ एपइन्टमेन्टखौ होजोबनो थाखाय सेस्था खालामगोन। आरोबाव मोनसे गिथावना जाथाय थांनाय मोनायाव मैया सालाकाटि आरो क'क्राझार रेलवे स्टेशननि गेजेराव मोनसे आइइडि बम्ब ब्लास्ट जादों होननानै खौरां मोननाय जादों। बेखौ सोर खालामदों बेखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। दा बेनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नोंथांमोना बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नायनो हागोन। यही लग रहा है ना जो मानी जो फिर कसम बोल हम बता दिए मानी फिर कसम मानी बोला बता मैं डीएसपी साहब को फोन किया था उठाया स्लीपर है सर एक मिला है सर बाकी जो है सर हो जाएगा इनमें दिल में एक दूसरे के रिस्ट्रिक्शन में चले जाएगा सर। और एक देख लेते हैं हो जाएगा सर।